अमायाबो गोजाव लांदो होनदो नामा मैया गोजावदो ससेया बिराद खस्थ'थार दैयानो गोथौथार मालाबा ओंखामखौनो मोनजाया मालाबा आरो बहाबा थांनो गोनांबाबो थांब्रबनो हाया दाउ दंमोन दाउ आदा खि जानाय सेस दैयानो लांजोबबाय गैया दा गुड आफ्टारनुन लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो गुगामुं हालामनि सिङाव थानाय सुथियापारा होननाय गामियाव बे सुथियापारा गामिनि नुथायखौबो एसे नायना लादो लोगोफ्रा नै नायलाय लोगोफोर दैखौ हाबनाय लामाया नै बेबायदिसो नायना लाबानो जाबाय नै दै गोजा नै गय गायदोंमोन गयफ्राबो पुरा दै गोजा आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय ओमफ्राय दैमाया खाथिथारखानाय बे जाहैबाय दैमा नै हाबनायनिफ्रायनो पुरा दै गोजा आरोना नायना लाबानो जाबाय नै लोगोफोर नै नै लोगोफोर नै सिलाजोंनो दै बोहैनाय एकदम न'नि सेरजोंनो बोहैदो दैया नै ये सिला दहाय न' हाबां जाथारदोंमोन खोमा ना दहाय बांसिनमोन अखा हाबाय थानायनि थाखाय आं फैयाखै दहायो बेनिफ्राय नै एकदम न'नि सेरजोंनो दै गोजा आरोना नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय राउन्ड दैयानो गोजा दै लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय एकदम ससेल'सै आरोना नै इन्जुर मोननो ओरैजायबो उनखैबो नायना लानि दै एसे नै ओरैजाय नै एकदम सिलाजोंनो दै बोहैयो आरोना उनखैजाय ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै बेनिफ्राय नै जाहैबाय न'मा न' नै माबायदि बोहैबोदो दैया नै नै गुथे दैयानो गोजा लोगोफोर नायना लालाय नै ओरैजाय ओरैजाय नाय गुथे दैयानो गोजा नै ओरैजाय बेफोर गुथे दैयानो गोजा लोगोफोर ओरैजायबो नायदै नायलाय नै माबायदि बोहैबोदों मैगं थाइगं गुथे दै लोमजोबो आरोना ओमफ्राय नै ओरैजाय नायना ला नै बे न'नि सेरजोंनो नायलाय नै दैया ओरैबायदि स्पिड बोहैयो नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय गुथे दैयानो गोजा नै नायना ला लोगोफोर नै ये जाहैबाय ओंखाम संग्रा न'मोन ना मादै इयो दै लोमनानै बायजोब्बाय ना नै दैया इयो ना नै गुथे राउन्ड दैयानो गोजा बारा मोजां रानथारखाया खोमा ना दैया दैया थाखायोना बिदिब्ला मादैजों एसे रायलायनि दै लोमजानानै बिथांमोना माबायदि
खस्थ'जों भुगिनानै दं बिथाङा एसे फोरमायगोन बिदिब्ला लोगोफ्रा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय संनाय जानायबो खस्थ'थार थानायबो खस्थ' ओरै आरो सरखारनि न'बो मोनाखै मोनगोन होनो मोना माबा रेजेकआवल' थांबाय थायो ओरैबो फारसे दैया खुरबाय जाना ओमफ्राय ओरैबो दैमाया खुरबोबाय ओरैबो खुरबाय ना ओरैबो खुरबाय मालाबा ओंखामखौनो मोनजाया मालाबा आरो बहाबा थांनो गोनांबाबो थांब्रबनो हाया दाउ दंमोन दाउ आदा खि जानाय सेस दैयानो लांजोबबाय गैया दा बुखारलांजोबबाय ना इनिफ्राय अमाया दङ ओइथिंजाय गोजानावसो ना गोजानावसो खायो गोजानावसो खायो जारलाथार ओमफ्राय मोसौआ दै जाबाय थानायखाय लायाखै दै जाबाय थानाय खस्थ'बो जायोना जायगा गैया नालाय जायगाबो गैया नालाय आरो गायग्रा हाथ' गैयाना आदिखानिसो मावनानै जायो आदिसो मावना जायोना ओमफ्राय दा दै लोमना दं नामा आदि गायनाय जायगाया दै लोमना दं आदि गायनाय जायगायाबो खावसे थैबाय ओमफ्राय खावसेल' दङ माइयानो अबेखै एसे सिगाङाव गोजानावसो ना गोजानावसो बे लामानि ओरैबो बारलांबाय आरो बिराद सास्ति रायजो जानायानो फिसालाफोर दङ फिसालाफ्रा बेसे खामायनो जोंहाबो दाख्लैबावसो फेरिलाव थांदों ओमफ्राय आरो सासे थम थम सलायो थमखौनो न'आव लाबोनो हाया बै मालायनि न'आवसो गारबोनांगौ ना दाख' मालायनि न'आव गारबोबाय हिसाबै सार्स होनोबोथ' एसे उसुबिदा कारेन्टखौ समान भरिनांसिगौ न'आबो बेनो माबा गैखाया नालाय हाबो गैया बेनिफ्राय जेनेबा माइयाथ' लोमजोबनानै दंना माइया लोमजोबनानै दं बे जिखिनिया लोमदों बेखिनिया थांनायनि आसा दंना गैया माइयालाय जिखिनि लोमदों दा बे खावसे थैसिगोन ओमफ्राय खावसेया एसे आसा दं आरो एसे बोरि बांसिनानो थैबाय दा खोब दंबा आधा बिगासोनिल' दं फिसाला साबैसे दं होनदो फिसाला सानै हाबा जाजोब्बाय सासे हाबा जाबाय सासे केरेलायाव दं सासे केरेलायाव दं सेंग्राया ओमफ्राय हाबा जानाया टम टम सलायो हाबा जानाया टम टम सलायो आरो टम टमाबो बेनो हनै बुरजा जाबाय टम टम मेरला जाबाय मालाबा सलायनो फैसा मालाबा थायो मालाबा थाया बेजोंनो आरो मालाबा माइरं बायना लाबोयो मैगं थाइगं बायना लाबोयो जारलाथार रायजो जानायानो दा गैया न'आव रावबो आंनि बोरायाबो हाजिरासो मावहैदों हाजिरा बबेयाव मावदोंबा ओइ माबाथिंजाय पासिघाटखै एसे गोजानावनो होमबा ना बैसो दं खोमा ना बैसो दं नै बिसिनि बायदिनो बेनिफ्राय दै लोमनायनि रिलिफबो मोनजायाखै होनदों नामा गैया गावबुराया फैयाखैनो दे नायफैयाखैनो थांनाय बोसोरथामफोरसो जाबाय गैया ओमफ्राय न'नि बारहुंखाजों न' बायनायनि आरो बेफोर बायजोबदोंमोन गासै बायजोबदोंमोन मा मोनसे होगोन होननानै लांदों जोंनाथ' दाबो गैया ओमफ्राय बारिफोराबोथ' गुथि दै गोजा मैगं थाइगंबोथ' मावनानै जानो हाया गय गायदोंमोन फिसालाया बायनानै लाबोदोंमोन गयाबोथ' एकदम दैयावनो दं दैनि दैयावनो दं गयफ्राबो दैयाबोथ' न' फुरा साइड मोननैजों बोहैयो अखल न'आल'सो बाखि न'आ लोमदोंमोन नामा दहाय न' लोमदों मालाबा ओंखाम संग्रायाव हाबो ना ओमफ्राय ओंखाम संग्रायाव जुदि दै हाबोब्ला ओंखाम ओंख्रिखौ माबायदि संना जायो ओंखाम ओंख्रि बिदिनो मालाबा जुजाइफोर सारो दैया रानलांबा ओमफ्राय आरो गैयाबाथ' गैला बनाबो गोरान थाबासो मोनजासै बन गोरान गैयाबा गैला राननाबो थानो गोनां जायोना गेस दङ जोंहाबो सोनो हायाखै गेसखौबो सोनो हायाखै बेनिफ्राय बिडिअ पेन्सन मोनगोन ना मोना मादैया बिदु पेन्सन मोननाया मोना अरुनदय मोनो दानबाय दाना होदों मानो दानखोबा माने डकुमेन्टसफोरा एसे खिलिमिलिमोन ओमफ्राय दानबाय
दुखुआवनो दुखु ना दुखुआवनो दुखु ओमफ्राय फिसौला फिसौजो दंना गैया ओहो गैया गैया अ गैखाया ना गैथ'आ दा बे हाबा जानाया फिसालाया बारा गोबाव जायाखै अ बारा गोबाव जायाखै ओं बुरि सासे दं बहा दोनगोन बहा मागोन जायो अ बुरि सासे दं ना बुरि सासे दं बिखुंजो ओहो जोंहानि आइ आंनि बिमा असे दानिसो फैदों बै गामिनिफ्राय आं दैयाव थाबाय थाला दा दैया गिदिरबो जागोन नै दासो फैदोंमोन मानज्रं मानज्रं हनै दैया सायो खिनो हासुनो बिराद जाथार बे लेट्रिनाबोथ' दै लोमजोबनानै दं लोमजोबो नै लेट्रिना दै लोमजोबो माबायदि थाङो इदि दै लोमबाथाय बिदिनो मानसोम थाङो दैया मालाबा फुरथि जाखा ओमफ्राय बिदिनो बाहेरफोरावनो उफाय गैयाना माथावरिफोराव थांनो गोनां जायोना माथावरिफोराव थांनो गोनां दे जागोन दे होनब्ला ना दा जों आरो न'खरसेयाव थांनानै नायहैनो दे लोगोफोर इसानि नुथायखौबो एसे नायना लानो आं सोबजोंबो रायलायबाय थाया सोबजोंबो रायलायबा गोबाव जायो नालाय इसानाव थांनानै डाइरेक्ट रायलायखानोसै नै बर' आदैया बर' ना बर' हनुवाल সিহঁতি बर' ना हनुवाल बर' ना মোৰ ঘৰ হয় তাত এইফালে একদম পানীত পানীতে একেবাৰে জংঘলটো দেখিলে এতিয়া ক'ত যাওঁনো नै लोगोफोर सिजेनबायानो आंना नायना ला नै लंपेन्टआ सिजेनबाय ब्लग बानायनो फैयोबा माबायदि दै सै बारसोमनो गोनां जायो आरोना लोगोफोर नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै गटेराउन्ड दैयानो गोजा एकदम खुरख'जोब्बाय नामा दै दैया बारिखौनो लांबाय अया न' दंमोन ना ए बोसोरावसो बायदों नामा ओरै औवाखैबो बुख'बाय ना बिराद गोथौ नायजों थांजोब्बाय ना खेथि फोथारमोन ना इयो बे बोसोराव माइ गायनो मोनखो ना मोनदिया इयावलाय ओं देग्लायबो गायदोंमोन दैमाया इजों नोंथ'वामोन नामा इजों नङामोन माने दैमाया दै गैयामोन सिगां बोसोराव बबेजों थाङोमोन दैयालाय माथावरि बायनानै ओरै फैबाय ना न'आवबो हाबो नामा दैया अभार जायोबा हाबदोंना दिनैबो हाबदोंमोन नामा दिनै हाबहां जानानै थाबाय आरो जेनेबा आसि थाइसेसोल' बाखिमोन आरोना दा बर्थमान रानलांबाय ना एसे रानलांबाय राउन्डखौ नायग्रोन र' अमा दं मैया दैयाव लांनाय दहाय नागिरनानैसो गिदिर ना फिसामोन अमायालाय बिमायानो गोजावदों न'आ खुरख'जोब्बाय नैफोरावबो फुरा गोथौ जाजोब्बाय न'फ्रा नै दै लोमनानै माबायदि अबस्था जानानै दङ नै मेन न'आ बेनो बेफोर चार्जारावबो मोन्दोंमोन नामा दैया चार्जाराव मोन्दोंमोन नामा मैया मोननाय मैया देरसिनसोमोन होनबा होमबा दिनैना एसे खमबावसो ना दिनैनाबो माने हाबाङानोमोन बारु एसेबां गिदिर मैयाथ' हाबथारनायानो नै दैयाबो हाबबावोसो गिदिर जायोबा राउन्डखौ नायग्रोना लानो दै लोगोफोर नै ओरैजाय जायगायावनो गोथौ जायगायावनो बोरि गोजा
खुरख'नानै नै ओरैजायबो नायना लानि दे नैबे बाख्रिया गोजौखाय बाख्रियाव दै लोमा नै बेखौ नायना ला दे लोगोफोर नै ओरैनिफ्राय फैनानै नै ओरैनिफ्राय फैनानै ओरै थांदो आरोना दैया नै ओरैजाय एकदम न'नि सेर सिला गुत्ति दैयानो बोहैजोबनाय अ थांदोंमोन मा देलाय अमाखौ बोरियावसो दोनदो नामा ओमफ्राय थांलाय फैलाय आदार होनोथ' डिस्टार्ब जायो खोमा जोंना दै लोमनानैनो रिलिफबो खेबसेबो मोनजाया माबायदि माबा बै बोरि ससेना मेगन सासोगारो बे मस्थ' दै बारिनिखौ होबानो जायो बै ससेनिफ्राय गैया रिलिफ मोनजाथारा जोंना बेलेगफोरना होयो नामा बे बेलेगफोरना मालाय मोनजागासिनो बै नारबानाबो मोनजागासिनो बे बोसोरावबो मोनजाबाय दं ओमफ्राय नोंसिनासो बांसिन दै लोमो नोंसिनियासो गैया मोसौ बायला सिला बारजोबो दै बानाजोबो अबस्था गैला नङानो अमायाबो गोजावलांदो होनदो नामा मैया गोजावदो ससेया बिराद खस्थ'थार दैयानो गोथौथार गोजावनानै थैदिया ओमफ्राय अमाया थैनो माने अमा आदार होग्रायाथ' गोजावलांजोब्बाय जायगायानो गैया ओंख्रि थौ साराय बायदिसिना गोजाव लांजोबथारो दै लोमबाथाय ना अबस्था गैया आरो मालाय इमान माइरं मोनो दालि मोनो माने जोंनि ससेया मोना ओइ बेलेग ससेनानो माबाबाय थायो होनो नाङा मानो नाङा माने मेगन सायो आरो ना दा जोंनि ससेया मोनथावथाव आरो मोननांगौथ' इखिनिया एफा दै लोमो बिराद आसि थाइनैल' थादो दै लोमजोबनो दाबो न'आव बारखोनो आरो दा हनै दैयानो माबाबाबो होनो नागिरा माइरं दालि बेखौथ' गाव होनाङाना मालाय सरखारासो होगोन बेखौलाय मेगन सालायनानै मा मुलाम्फा जानोना थाङा मोनजानाय माबाखौ बेलेगाव दानगारजोबो ओमफ्राय आरो गावबुरा होनो नागिरबाबो होनो नाङा मानो नाङा होनबाय थायो जोंनि मानसियानो नामा बिदि होनग्राया जोंनि मानसियानो मालाय बेलेग हारिया होनो नागिरो हारसा गावबुराया होनो नागिरो बे ससेनानै जाथो दे माथो माबानो होननानै बे ससेयाव एसे माबा जायाना खस्थ' जाया होनबा समान खालामजोब बयखौबो होनगारगारो बिदि होनो आरो सोरखो होथावथाव सोरखो होनाङा बेखौ मेगनजों नुनानै नायनानै होनांगौ जायो गावबुराफ्राबो होनांगौथ' इ ससेया बानफानि बेबस्थाफ्रा एसे गाज्रिखाय होदों बा माबा मोनसे होननांगौ बिदिखौनो होनाबा दायनो अबस्थायानो गैया दानो मोसौखौनो मायाव खाना दोनगोन मोसौबो दंना मोसौआ मानै दं बबेयाव खादों ओमफ्राय दा बै बोरिफोरखिजा दोनैथ'यो आरो जेराव मेराव दोनो ना दैया रानागौ मानिथ' लाबोनो हाया इयाव लाबोनो हाया दा जिगाबखौसो फुयै होयो गांसोबोथ' मोननो गैला गांसो मोनला नालाय संख्रि सारो बिदिनो माबा माबि होनानै खाना दोनैथ'यो हरावबो आरो बिदिनो न'आव लाबाबाबो जायो नालाय अखा सियो ओमफ्राय बेलेग बोसोराव रिलिफ मोनजादोंमोन बेलेग बोसोराव मोनजादों एबार मोनजायाखै गैया एबार बोसोरावनो गैथ्रा इमान दालि बायदिसिना होयोमोन दालि माइरं ओमफ्राय मालायना बेसेबा 35 केजिखौ मोनो जोंना 20 केजियावबो दानबावोसो बिदि जाबाय थायो ओमफ्राय बिदि दैबानानि मोनसे फान्ड दं माने बिदि दै लोमजानायनि थाखाय गावबुरानिसिम माने मोनसे एप्लिकेसन होनांगौ माने बिदि भिडिअ खालामनानै बिदि माबा थायो माने GPS केमेरा होननाय बिदि बानायगोन ना बानायाखै GPS केमेराया बानायाखै रावनावबो जोंनि मबाइल गिदिरा ओरैनो जाबादा जाबाबो जाया नालाय बिदि GPS ना मा बिदिसो जायो होननानै बानायनो मोनाखै एप्स थायो माने मोनसे GPS एप्सखौ माबा खालामना लानानै इयाव माने भिडिअ बा फट' जिखुनु लकेसन ओंखारखायो बिदि खालामनानै इखौ गामबुरानिसिम माबा खालामनांगौ माने होमबाथाय माबा मोनसे मोननायनि चान्स थायो आरो गावबुराफ्रा माने होनो हानाय राहा मोनसे थायो माने गोबां गामिफ्रा होदों आंबो बिदि गिदिं खोनादों बारु नुदोंबो गोबां गामिफ्रा होदों सेस्था खालामनाय नोंसोरबो बिदि एसे मिथिनाय मानसि थायोथ' गोरों गोरा बिसोरखौ लानानै एसे बानाय
मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि दैनि गेजेराव सोलिनानै दंना गुटे न' स' माइआथ' गैखायाना खै बिगा दंमोन गायग्राया माइआ ओरैनो बिगाबासो जेनेबा नों न' बिथाखौ लाना बिगाबा जायोमोन आरो बे ससे बाला खोबजोबथारदो गायखांबाबो माइआनो गैया बे ससेया एसेल' थादो आरो नैखिजा दै बोहैनाय लामाया गैखाथारा ओमफ्राय बांसिन खस्थ' खालामो दै हाबबाथाय माबायदि संनाय खावनाया माबायदि जायोबा दै लोमबा दै लोमबाथ' अबस्था गैया रानखांनासो संना जानांगोन बिदि अबस्था माने दैया बारा गोबाव थाया आरो ना हाबबाथाय बारा गोबाव थाद्राया माने दैया मालाबा अखा हाबाय थाबा थायो होमबाथ' जायाबासिनो थानांगौ ओरैनो ओमफ्राय लासै रानलांबासो बिदिनो बायदिसिना सारला सारलि जुजाय बायदिसिना सारनानै लासैनो संना मोनजासिगोन आरो बेबो ओरैबायदि बना गोरान थाबासो मोनजागोन गोरान गैयाबा हले गैला जाया मोनजाला गेसफोर दंना गैयाबा गेसखौ जोङो सोयोमोन सोनायालाय बआ दा सोनोनो मोनाखै फैसा थाखानि जनावनो फैसा थाखानिबो खोथा थाबाय दैलाङावबो बिदिनो हाजिरा मावना जानाय नालाय ट्रेक्टर बायदिसिना होनायावनो माथो फैसायानो थुंगेखायो जोंना थुंगेयो ओमफ्राय नै दा माइआबोथ' सेस थांजोबबाय ओमफ्राय फिसाला फिसाजो दंना गैयामोन फिसालायालाय सासे दं बिस्रा खामानि मावनो थांदो दा बेसे फैसा हरख'नो बे बबेयाव थांदोंबा खामानि मावनो केरेलाखै थांदो थांनाया केरेलायाव ना जाखायाखै सेंग्रा फिसाला हारसिंल' फिसाजोफोर गैयामोन फिसाजोआ दङ ओइनो फरायफुनायसो बेसेयाव फरायदोंबा फिसाजोआ जेनथेन देग्लाय पास खालामदो मेट्रिक पास खालामबाय ना न'आवनो थायो लोमजा साजा बेबो गथ'आ बेमारनिफ्रायनो खारग'नो हाला दा आरो ओरैजाय दैफोरबोथ' लोमो न'आव दैयानो लोमगासिनो जेबो बोरै फरायगोन ना बिदि दै लोमोब्ला आरो स्कुलावबो थांनो जि सिलांजोबगोन सियोथ' आरो खैग्लिजोबगोन गथ'आ बिदि जायो अबस्था गैया बबे स्कुलाव फरायो दा ओइ माबायाव बेतबारि ना कलेजआ बेतबारि कलेजाव ना सिगां माबायाव थाङोमोन आरो बै कदमगुरियाव थाङोमोन होमबा फिसाला सासे फिसाजो सासेल'खा ना माथो माबानि बारहुंखानिबो साफायना लांबाय गैयानो दासिमबो खबरानो बारहुंखायावबो बायदोंमोनथ' आरो बै ओंखाम संग्राया आलाय सिलाय जाजोबना दा इदि लुना थानाया ओरैजाय एकदम बारनानै आलाय सिलाय इखालिथ' ओंखाम नालागे बाख्रि सिं अबेबा हाबसोजोबना थादो थिङानो बुखारजोबथारदो फुङाव जादोंमोन ना फुङावमोनथ' आरो होमबा बारहुंखा न' बां बायनायनिबो जेबो मोनदियाना जेबो मोनाखिसै साफायनायसो हयना सोर साफायदोंमोन नामाखै बै गावबुरामोन नामा गावबुराया साफायना लांबाय हारसा मानसि ना हारसा मानसि बुंफिनलायनांगौमोन नोंसोरो दा आरो होनना बुङो र' साननैसो नेथ' साननैसो थाथ' र' ओमफ्राय दाबो खबर गैया माथो नंगौखौसो होनो ना नङाखौसो होनो ना थगायदोसो आं मोनलाय लांला दे साफायना लांबाबो ओरैबा जुदि दै गिदिरथार फैयो ओरैबो थांस'नो हाया ओरैबो थांस'नो हाया थैखागोन मादै र' दा रायलायगोन र' थैखानोसै बेनिफ्राय इदि दै देरोब्ला नोंसोरथ' जेनेबा हमना ला अबेबा टाउन बा अबेबा हाथाय बाजाराव थांनो गोनां जायोना माबायदि थाङो नोंसोरो जों बिदिनो जिखौ फिसिनानै बैयाव फोराननासो गानस्लायनासो थांनांगौ जायो बिराद सास्ति ओमफ्राय दैयाबोथ' बिराद दाहार जायो खोमा दैया बुंनोनो नाङा बैयाव जानजिसे जाहैयो जानजिसे जायोना ओमफ्रायसो गानस्लायनानै बेलेगाव लामस्लायनानैसो गानना थांनांगौ दा इयावबोथ' नों थांनायावबोथ' गिलुं गिलुङावबा गब्र'सिगोन नामा गालिनगोन नामा इदि साननोबो गोनां जायोना नाफ्राथ' बिदिनो खुरख'जोबखाबाय खुरख'जोब्बाय जायगाफ्रानो अबस्थाफ्रानो गाज्रि दे जागोन दे होनब्ला ना ओमफ्राय मोनसे बुस्थु नायहैनि दै लोगोफोर बेनिफ्रायनो दै लोङो बोथोरा मोजांब्ला दाथ' फुरा दै लोमनानै दङ ओमफ्राय दै लोमनानै दा अबेनिफ्राय लोङो दैखौ दाथ' रिङा दै लोमजोब्बाय अबेनिफ्राय लोङो दैखौ दा बेलेगनिफ्राय लायोना नै रिङाबो बाहेरनि दै हाबनानै बिदि जानानै दं बाहेरनि दैयासो फुरा भर्ति जानानै दं नै एकदम सेरजोंनो बोहैबोदों दैया
औवा गैयाबाथ' मा जागौमोन ना औवा गैयाबाथ' डाइरेक्ट बुखारबोगौमोन होमबा लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा बोरैबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै अपसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जोबथारनायाव गासैनिसिम खनसे थेंक इउ गोजोन्थों एसेनोसै